गिबि गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलसिम साबायखर बावग्रोनाय जाबाय। नोंगौ, बरबजरा जिल्ला होननानै बुङो, माने थुनलाइ हिसाबै जिल्ला आरोखि। जोङो बिदिनो जिल्ला हिसाबै लायो, मालाबा मालाबा साब डिभिजन लेभेलाव गोग्लैयो। दा बरबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा गावसोरनि 19थि बोसोरसालिया जथुम्मा खुंदों। हयथ' आंबो दिनैहाय गेवलां मेलाव एसे गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो मोनदों। बाहाय नुजाफैनो मोननानै, बाहागो लानो मोननानै, रायजो राजाजों एसे देखा जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना मैया डेलिगेट हयथ' थान्दै मेलनि गेजेरजों गोदान बडि दाबाय होननानै खोनादों। फ्राय जिल्लाफ्रा देग्लाय टार्मिनेटिं, जोंनाबो सेन्ट्रेलना टार्मिनेटिं दिनैहाय। आं आसा खालामदों आरो सुबेसा आं गोदान जे आफाद बरबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेसुलेसन थाबाय। बिथांमोनहा जाथिनि बे ओनसोलनि बर' जाथिनि खामानि मावनांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बर' हारिमु आफाद, जोङो जथायै आरो गुबुन गुबुन माखासे जोंनि आफादफोर दंबावो, माहारियारि आफाद, बिसोरखौ लानानै जोङो जाथिनि जोंहा माखासे इसुसफोर थायो, जेंना फैबाय थायो, जेब्लायबो समाव मोनसे चेलेन्जिं, माने चेलेन्जिं मुडजों जों सोलिनांगौ जायो। बे खेथ्रआव जोङो दिनै गोदान आफाद बिथांमोनहा दाफुंनानै लानो हाबाय। बिथांमोनहा निस्सय बिथांमोनहा जोंखौ माने मिरु बर' थुनलाइ आफादखौ निस्सय मोजाङै हेफाजाब होनो हागोन, आं बेखौनो आसा थिबाय। आरो जोंनि जेनाखि जोंनि इसुसफोर, बर' जाथिनि जेंनाफोर, बेखौ माने समाधान खालामनायाव निस्सय जों खौसेयैनो गसंथानो हागोन, बेखौ जों आसा खालामनो हायो आरोखि। बाथ्राया ओरैबादि, जेबो खहा जायाजासे होनायाव जोंहा आपत्ति गैया होननाय बाथ्राफ्रा बियो माने पलिटिकेल मोनसे भाषा बादि आरोखि बियो, हो, खारन बियो लावथिबो बाया जिबौबो थैया होननाय मोनसे बाथ्रा बादि आरोखि बियो। जुदि मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंना सेन्ट्रेल लेभेलनि संबिधानाव, माने जोंनि भारतनि संबिधानाव बेबादि आलादा आलादा माने भि पि आरो ओइस बे रोखोम बेबादि केटेगरि एसटि गैया, माने जोंनि भारतनि संबिधानाव आरोखि। बेनिखायनो जुदि मोनद' हारिनि एसटि होयोब्ला बे खथिया जाखागोन, बेखौ बयबो मिथिगौ। जाय बिथांमोनहा खथि जायाजासे होनायाव जाहा जे आपत्ति गैया होनदों, बिथांमोनहाबो खिन्थु मिथिगौ मानो बुंदों। बिथांमोनहा पलिटिकेल माबानि थाखाय बे बाथ्राखौ बुङो आरोखि। नोङो नाय, मानो खथि जाया होननायाव आंनि एन्सारा बेनो जागोन, नोङो दिनै राजबंसिया दिनै एसटि बिदों, नङा होमबा? राजबंसिनि माखासे टाइटेलफोर दङ, 8 9थासो टाइटेलफ्रा, बे टाइटेलफ्रा बेंगलियावबो दं, मुस्लिमावबो दं, आहमफोरनावबो दं, असमियाफोरनावबो दं, हो, बेंगलिफोरनाव दङ। बिदिब्ला बिथांमोना एसटि होनाय जायोबा बै जे मिलायनाय टाइटेलनि बेक्तिफोर बिथांमोनाबो बेखौ एन्जय खालामनो मोनगोन, हो। दा दिनै बिथांमोना एसटि मोनैयावबो जोंनि माखासे रिजार्भेसन खथा, बे खथाखौ बिथांमोनहा अन्नाय भाबै लाखोमानानै जोंनि खथायाव जोंनि बर' गथ'फ्रा मोननांगौखौ बिथांमोनहा लाखोमागासिनो दङ, नङा होमबा? जोंनि गथ'फ्राथ' जेनेरेल खथायाव बारा पार्टिसिपेट माबा खालामनो, कम्पिट खालामनो हाया, नङा होमबा? दा जोंहा रिजार्भेसन थानायखायसो जोंनि गथ'फ्रा एसे मोननायनि चान्स थायो। बेनिखायनो मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंनि हारिहा माने बिराद माने खथि जागोन आरोखि, बेखौ जों नुहुरदों आरो मा। नंगौ, बे बाथ्रायाथ' सैथो, बे बाथ्राया बहुद खारन दङ, खिन्थु खारना जाबाय दिनैनि मुगायाव माने कम्पिटिटिभ माने ग्लबेलाइजेसननि जे नारसिननाय, सारा बिश्वआवनो इंराजि भाषाखौ नांगौ होननानै माखासे कनसियास गारजेनफ्रा जेनेबा होबाय। बेवहाय जोंहा बुंनांगौ, बर' साहित्य सभा जेबो गैया, नाथाय जोंनि बर' भाषाखौबो फोथांनो थाखाय जोंनि सानसुमैफ्रा, जोंनि लेखा गोरों गारजेनफ्रा बेखौ बुजिनांगोन। हो, दिनै जुदि बर' बिजों गैयामोनब्ला जोंनि बर' जाथिया बे लेभेलसिम फैयामोन, नङा होमबा? दा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बर' फरायसा खमिलांनायनि खार'ना गोबांथार होननानै आं दहायनो बुंदों। बेनि गेजेराव इंराजि मिडियामनि मोनसे थाहैबाय दे। गामिनिफ्राय सानै साथाम गारजेनफ्रा गावनि फिसाफोरखौ इंराजि मिडियामाव लाङो। जिहेथु जोंनि बर' बिजोङाव फोरोंगिरिफोरखौ असम सरकारा थिसननानै होआखै, फोरोंगिरि खमि जानायाव सिक्का दान होनायाव एसे खमजुरि जानायनि थाखाय माखासे गारजेनफ्रा बेखौ इंराजि मिडियामाव लांबाय। बेनि अनगायैबो मोनसे आरो दंबावो जोंहा जे जोंनि जनसंखिया बृद्धि। आगोलाव जोंनि बिदा फंबायफ्रा जेनेबा जोङो 6-7 जन बिदा फंबायमोन, दिनैनि दिनाव नुनो मोनो सासे सासे, मेक्सिमाम सानै, सासे सासेल' फिसा खांनायखौ जों दिनै नुनो मोनदों, नङा होमबा? बेबो मोनसे जाहैबाय। हो, दा बेफोरनो आरोखि। आरो दंबावो, माने जनसंखिया खमायलांबाय नालाय साथ्रआ खमायलांबाय। आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा, स्कुलफ्रा गोदो 5 किल'मिटार, 3 किल'मिटार दुरे दुरे एलपि स्कुलमोन, 5 किल'मिटार दुरे दुरे एमइ स्कुलमोन। दा दिनैनि दिनाव गामि गामि एलपि स्कुल जाबाय, 2 किल'मिटार, 3 किल'मिटार फरे फरे एमइ स्कुल जाबाय। आल्टिमेटलि मोनसे गामिनि साथ्रआ एसे राननाय जाबायना, बेबो मोनसे जाहैबाय। खिन्थु मेनलि जोंनि जनसंखिया खमायलांखाबाय। जोनोमनि हारा गोदो 6-7 जन फिसा खाङोमोन, दा सासे, मेक्सिमाम सानै। बेफोरनो आरोखि माबाफ्रा, खारनफ्रा आरोखि। आथिखालनि लाइमोनफोरखौ फरायनायनि बागै माबाफोर मेसेज होनांगौ? होनांगौथ' दङ। दा जों ज'बो लोगो मोनलायला, जिथु नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जोंनि लाइमोनफोरखौ जे जोंनि जाथिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौब्ला साफ्रोमबो लाइमोनफ्रा, हिनजावानो जा हौवायानो जा, सिक्काखौनो जों सिगां माने प्रिफारेन्स होनांगोन आरोखि। फरायाबा खुनु जाथिया डेभेलप जाया। जोङो मोनफ्रोमबो न'खराव, जोंनि मोनफ्रोमबो न'खराव लेखा गोरों फिसाफोर जोनोम जानांगोन आरो बिसोरो साफा साफा मानसि जानांगोन, साफा साफा बयबो गावनि आथिङाव गसंनांगोन। जोङो जोंनि न'खराव जुदि गंफ्रोमबो न'खराव बयबो गथ'फ्रा, लाइमोनफ्रा गाव गावनि आथिङाव गसंनो हायोबा नुगोन जों बयबो आल्टिमेटलि जोंनि जाथिया बे डेभेलप जागोन आरोखि। नों आं हो बयनिबो फिसाफ्रा जुदि लेखा गोरों जायोब्ला, जुदि एस्टाब्लिश जायोब्ला, जुदि बिजनेस साख्रिफ्राव जोङो मोननो हाबायब्ला बा गसंथानो हाबायब्ला जोंनि जाथियानो डेभेलप जानाय जागोन आरोखि। नंखायनो आं बेखौनो जोंनि लाइमोनफोरखौ बुंगोन जे जोङो गोसो होनानै जोङो बयबो लाइमोनफ्रा फरायनानै गाव गावनि आथिङाव गसंनो थाखाय सेस्था खालामनांगोन। दा जों नुदों जोंनि लाइमोन माखासेफ्रा माखासेया बे राजनितिकआव थांफायो खिबु खिबु माबा मोनसे आसा खालामनानै थाङो हो। खिन्थु आंनि स्टाडियाव आं बेखौनो नुदों, जायफोर गथ'फ्रा मोजाङै फरायफुंनो हायाखिसै, उन्दै बैसोआव हाबा लादों हो, जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा लादों, मोजाङै फरायथायनो हायाखै, हयथ' मेट्रिक पास जाबाय, हायार सेकेण्डारियाव बियो ड्रप आउट जाबाय, बिसोरबादि मानसिया राजनितिनि उनाव रासिन खारदों आरो बेयो जोंनि थाखाय प्रब्लेम जादों मोनसे। दा दिनैनि दिनाव बिदा फंबाय गावस्रानायाबो बेनो। बिसोर माखासे मानसिखौ, माखासे खोथाखौ बिसोर बुजिला जे जोंनि इयुना बोरै थांनांगौ, जोंनि बर' जाथिनि इयुना बोरै थांनांगौ बेखौ बिथांमोना सिनायला। मानोना बिथांमोननो आंनो दानो नांगौ, आंनो बेखौ नांथारसिगौ, नङाबा संसार जानायाव जारला जानोसै, बेबायदि मोनसे मोन्दांथि बिथांमोननाव दङ। दानो नांगौ, खिन्थु जोंनि उद्देस'आ बे नङा। जोंनि उद्देस'आ जाहैबाय जोंनि लाइमोन, जोंनि जेनेरेसन, जोंनि इयुन जोलै हान्जाफ्रा माबोरैहाय भबिसतआव गाव गावनि आथिङाव मोजां रोखोमनि गसंथानो हागोन, जाथिया डेभेलप जागोन, जोंनि थांखिया बे फारसेसो, जोंनि नोजोरा आरोखि। नोंखायनो खावलायगोन। जे लाइमोनफ्रा प्रथमाव मोजाङै फरायनांगौ, माने गाव गावनि आथिङाव गसंनो हाहैजासे साख्रि मोनाब्लाबो साख्रि मोननायानो गेदेर माने मोनसेल' उद्देश्य जानो नाङा जे साख्रि मोनग्राबा मोनगोन, साख्रि मोनाबाबो बियो माखासे बिजनेस मा जिखुनु खामानि मावनानै बिथाङा जानो हानायनि मोनसे स्किल फिजिबिलिटि माने फिजिबिलिटि बे थानो नांगोन आरोखि। बेसिम जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि फिसाफ्रा मोजाङै फरायनो नांगोन आरोखि, कुवालिटि इडुकेसनखौ मोननो हानांगोन आरोखि।